साइलेन्ट लाखिदो आंनि आंगोनि बिदा रिन्जय बर' बिथाङा दायो बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ। बिदा हिसाबै मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों आं गावनि आंगो बिदा हिसाबै। बिथाङा बे साननैसोआ जेरैबायदि बिटिआरनि लाइमोनफोरखौ बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनि फेसबुक पेजाव ओंखारनानै गोदै गोदै रावजों थगायगासिनो दङ, बे बाथ्राखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनदों। बिथांनिनो सासे फंबाय हिसाबै आंहा फंनैसो बाथ्रा बुंनो निस्सय थागोन। बिथांनि बैसोआबो खोब बारा जासोआखै, आदा रिन्जय बर' बिथांनि बैसोआ बारा जासोआखै। थ' बिथाङाबो दायो संसार जाफुनाय मोनसे बैसोआव दङ। दा बे हिसाबै बेबायदि राजनितिनि खाथिराव गोदै गोदै बुंफ्ला मिसा थगायनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायोब्ला मालाबा एसे संसारावबो इम्पेक्ट गोग्लैयो। मानसिसोथ' बयबो, बेखायनो आं खावलायदों जे राजनितियाव दङ होननानै जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ गले गले थगायबाय थाया, नङाबा बेनि पापनि फिथाइखौ नोंथाङा भुगिनांगोन। बेखौ गोबां मानसिफोरा बिदि होननानै सावरायदों। दा आं बेखौनो बुंनो नागिरो जे सेंग्रा बैसोआव मानोथो राजनितिनि खाथिराव एसेबां थगायदों। सरकार फैयैनि सिगाङाव बुंबाय बिथांमोना लाइमोनफोरनो साख्रि होगोन, लाइमोनफोरनो 2 लाख रां होगोन होननानै। बोरो आदा रिन्जय बर' 2 लाखआ? लाइमोनफोरनो जे 2 लाख रां होगोन होननानै थगायनानै दोनबाय, बोरो 2 लाख थाखाया? बोरो लाइमोनफोरनो साख्रिया? हो, मानोथो इलेक्शननि उनावबालाय जों एमएलए देरहाबा जोंबो सरकाराव थाफायोब्ला, आसाम सरकारजों जोंबो साख्रि होनो हागोन। अब्लालाय नोंथांमोनखौलाय जोङो बिटिसि इलेक्शनाव बिटिआरनि मानसिफ्रा नोंथांमोनखौ देरहाहोनायलाय मा मिनिं थाखो? गासैबो बाथ्रायानो जुदि एसेम्ब्लिनि उनावसो जायोब्ला नोंथांमोनखौलाय रायजो राजाया मानोथो सरकाराव फज'खो? सरकाराव जनायनिथ' खुनु मिनिं गैया होमबा? नोंथांमोना जे सरकाराव जिरायना दङ, अब्ला सोर दङ? ना बे बामोन जयन्त मल्ल बरुवा बिथाङा? जों खोनाबाय थादों जे बिटिसिनि दानि बिटिआरनि मानाव गेदेर सिएम बिथां हाग्रामा महिलारिखौ खोमायाव हमनानै बामोना फिदिंगासिनो दं होननानै। सिगां जोंनि समावबो बुङोमोन बिथांमोना पावारा थांबाय, साख्रि होनो हायाखै, लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनो हायाखै। होदो दानिया, नोंथांमोनाथ' 28टा सिट मोनदों माथो। मानोथो एलायन्स खालामखो बामोनदोलाय? 28टा सिट मोननानैथ' नोंथांमोना बामोनजों एलायन्स खालामनो दरकार गैयामोन, प्रयजनथ' गैयामोन। रायजो राजा बिथांमोना नोंथांमोननि थगायनाय जेफोर बाथ्रा बुजिदों, मोनफ्रोमबो बाथ्रायावनो थगायनाय बाथ्रा, मिसुलिया बाथ्राया गावनि देहानि थाखायबो, न'खरनि थाखायबो, समाजनि थाखायबो मोजां नङा। जोंनि बायदि सिदा स्ट्रेट फरवार्ड बाथ्रा बुं, हायोबा हायो, हायाबा हाया। दा मानाव गेदेर बिक्रम दैमारियाथ' नापात्ता, सरकार फैनायनि उनाव कौटि थाखा, कौटि रां खामायनायाव बिथाङा बेस्थ' जालांबाय। लाइमोनफोरा बहा मा आलाय सिलाय जाना दोङो, सोर साख्रि मोनाखै, सोर मोनदो, बेवहाय बिथाङा जेबो खुगासिला। मानोना गावनि पकेटआ गुदुं जाबाय। मानोथो होनबालाय रन्जन दैमारि बिथांखौ बख'नांगौ होननानै गाबसोफ्लानायमोन। दा मानो गाबाखै? दाथ' नोंथांमोननि सरकार दङ, बेखौबो लाय नङाबा इलेक्शननि उनाव दिहुनगोन। मा बाथ्रा बेफोरलाय? इलेक्शननि उनाव थारमाने बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै। आरो मानो? गुबुन जेबो बाथ्रा बुंनो गोनां गैया। नांगौबा जोंबो राजनितिखौनो बाद होगोन, खिन्थु दिनैनि तारिखाव कारिगाव बायदि जायगायाव, बर'नि केपिटेल, बर'नि उथुमै जायगायाव दिनै सासे बर'खौ, सासे बर' सेंग्राखौ गाफ्ले बुथारबाय। नोंथांमोननि हाग्रामा महिलारिया पावारफुल नेता होनना बुंनाया बहा थाखो? मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि समावथ' बेबायदि बर' सेंग्राखौ रावबो गाफ्लेना बुथारनो हायाखैमोन। दा बिनि फिननायखौ आदा रिन्जय बर' बिथां, कास्टम बसुमतारी बिथां, बिक्रम दैमारि बिथां, प्रहलाद ब्रह्म बिथांमोना होनांगौ। जे नोंथांमोननि एसेबां गिदिर पावारफुल नेता थानायाव, हाग्रामा महिलारि थानायाव दिनै बर' सेंग्राया मानो गाफ्लेना बुथार जाखो? थेंक इउ।